নির্বাচনী কার্যালয় আমি পাড়াবাজার এই বজার জগৎ করিল। আমাৰ কৰ্মী বন্ধুসকলৰ ভোটাৰ ৰাইজসকলৰ বিপুল আনন্দ পৰম্পৰা অনুসৰি ৰাখিছোঁ। এই কাৰ্যালয়ৰ জৰিয়তে আগন্তুক 7 ডিচেম্বৰত হ'ব লগা আমাৰ BTC ইলেকশ্যনত এই ৰূপাপুলি প্ৰাইমাৰীত বিপুল সাফল্য আহিব আৰু গোটেইখিনি এই প্ৰাইমাৰীৰ নিৰ্বাচন কেন্দ্ৰিক কাম কাজ আমাৰ এইটো অফিচৰ পৰাই সুন্দৰভাৱে পৰিচালিত হ'ব। ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা কৈ আছে নাঙল লগত কাম নাই, ট্ৰেক্টৰ বোলে ইয়াৰ বিষয়ে কি ক'ব? আচলতে এইটো কথা তেওঁৰ এটা অৰ্থহীন কথা বুলি মই ভাবোঁ। কাৰণ নাঙলৰ কাম কেনেকৈ নাথাকিব? আজি BPF গতিকে BTCৰ ভোটাৰ ৰাইজে যিহেতু নাঙলক ৰিজেক্ট কৰা নাই, এনেকৈ কয় যে নাঙলৰ কাম নাই, যে তেওঁ আচলতে আমাৰ যিটো ভাৰতীয় যিটো দৰ্শন আধ্যাত্মিকতা, এই আধ্যাত্মিকতাত ব্ৰহ্মাণ্ড সৃষ্টি হোৱাৰ লগে লগে নাঙল হ'ল এটা ধৰ্মীয় প্ৰতীক। এই প্ৰতীক অনন্ত কালৰ পৰা আৰম্ভ হৈছে আৰু ভৱিষ্যতলৈকে পৃথিৱী যিমান দিনলৈকে থাকিব এইটো নাঙল থাকিবই। আপোনালোকে সকলোৱে জানে যে নাঙল হ'ল ভগৱান শ্ৰীকৃষ্ণৰ জ্যেষ্ঠ ভাতৃ বলৰাম প্ৰভুৰ অস্ত্ৰ। গতিকে এইটো কেনেকৈ নোহোৱা হ'ব? মই ভাবিব পৰা নাই হিমন্ত বিশ্ব শৰ্মা এজন ব্ৰাহ্মণ মানুহ, তেওঁ নাঙল সম্বন্ধে এনেকুৱা টুলুঙা মন্তব্য কৰি দিলে, এইটো আচলতে মই ভাবিব পৰা নাই তেওঁ কি ভাবি কৰিছে। बेयाव BPFनि अफिस मोनसे उद्घाटन खालामदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोना बेसेबां हाबानि नाम होबाय? जोङो 100% हाबारि जोंनि रुपापुलि CDC-आव BPF-खौ एकदम देरहानायनि आसा दङ आरो जोंनाव। आच्चा, बावैसो सिगां BPF-नि गोबां दैदेनगिरि जेरै इमानुएल मोसाहारि आरो बिश्वजित दैमारि बिथांमोना नाथाय BJP-आव थांबाय। नोंथांमोननि थाखाय मा बेसेबां खहा जागोन बा जाया मा फोरमायो? बिथांमोना गावसोर BPF-खौ माबानानै थांबाबो जोंनिफ्राय BPF-आ एसेबांखिनि खहा जाया। गावसोरनि साननाय बायदि थांदो बिसोरो, खिन्थु BPF-आ खहा जाया आरो बिथांमोन गैयियाव। नाथाय मा जाहोननि थाखाय बिथांमोना थांदों होनना फोरमायगोन? बिथांमोना मा जाहोननि थाखाय थांदो बेखौ जों दा आरो बोरै बुंबावनो, जोंथ' आरो बुंनानै माबानो हाला ना इसोरखौ। नाथाय बावैसो सिगां डक्टर हिमন্ত बिश्व शर्मा बिथाङा बुंदों नांगोलजों खामानि जाला ट्रेक्टरजोंसो होननानै। नांगोलजों मानो खामानि जाया? दिनै बर'आ गोदोनिफ्राय बोराय बुरिनिफ्राय आबै आबौनि दिननिफ्रायनो नांगोलजों हालेवनानै जाबाय। दाथ' ट्रेक्टरा ओरैनो फ्रि हालेवना होआ जोंनो, नंगौना नङा? दिनै न'खरनि फैसा थांगोन जों ट्रेक्टरजों हालेवनाय लोगो लोगो। जोंहा नांगोलजों हालेवबा न'खरनि हाल सालजों एख' बिना फैसायैनो जोङो माने उनथ्रिलांनो हागोन आरो हालखौ। 19 बोसोर जाबाय, नाथाय लाइमोनफोरनि जौगानायनि मा खामानि मावबोखो? लाइमोनफोरनि जौगानायनि मावगासिनो दं, जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुप माबा माबि बेफोरावबो हरगासिनो दं। किसुमान बुस्थु बायनि आरो बुहुत BTC एरियायावबो लामा आरिजों बेसेबा गोग्लैसोनायमोन, लामा सामायानो हाब्रु गुथु गुथु जायोमोन, बेफोर खामानिखौबो मावबोबाय दं। आरो लोगोसे नै दाबो जोङो BPF सरकारखौनो 100% सियर देरहागोन होननानै मिजिंथियो आरो जौगाखागोन। बारा हाग्रामा महिलारा जेब्लाबो जै जागोन आरो देरहाजागोन आरो नै 21 नं सालबारि समस्तियावबो जय सारा जेब्लाबो देरहागोन आरो नांगोलनि सबियानो जेब्लाबो जै जागोन होननानै जोङो मिजिंथिनाय थाबाय। BPF-आ सरकाराव फैनो हाया होननानै हिमন্ত बिश्व शर्मा मोना मा फोरमायगोन? जेखियानो बुङाथों मानो, जाय नेताया बुंलांथों, अब्लाबो जोंनि बे BPF दलखौ फेजेननो हानाय जेब्लाबो सिमा गैया। जेब्लाबो नारें सुवानो होथायानो माथो बैग्रि थानायानो होथाया, जेब्लाबो देरहालांगोन। जों बर'ल' नङा, गासै जनगोष्ठी आदिबासियानो जा, एसामिसानो जा, बांगालानो जा, बिहारियानो जा, मुस्लिमानो जा, गासै जों खौसे 100% खाथां। ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা কৈছে নাঙ্গল লগত কাম নাই, ট্ৰেক্টৰ দি কাম হ'ব। ইয়াৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব? নাঙলৰ ঠিকে কাম আছে, ট্ৰেক্টৰটো সকলোৱে কিনিব নোৱাৰে নহয়। নাঙলেদি আমি যিহেতুকে জীৱনটো বাচি আছোঁ, সকলোৱেতো ট্ৰেক্টৰটো কিনিব নোৱাৰে আৰু নাঙলে যিখিনি উন্নত কৰিছে ট্ৰেক্টৰে সেইখিনি উন্নত কৰিব নোৱাৰে আৰু। হাগ্ৰামা মহিলাৰী কিমান আশাবাদী? 100